बिपिआइ दोलोनि जनायनिफ्राय दुब्रिसिम थाबायनानै हानजा सुरनाय हाबाफारिया दिनै क'क्राझार जिल्लानि बिसमुरिसिम सफैबाय। थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैगौ 10 नबेम्बरसिम जनायनिफ्राय दुब्रिसिम भटार पेन्सन आरो अखण्ड भारत हानजा सुरनाय हाबाफारिया दिनै बिसमुरिसिम मोनफैबाय। बे हाबाफारियाव आसाम रायजोनि बिपिआइ दोलोनि आफादगिरि ललित भिगु, रायजोनिनो बिपिआइ दोलोनि बुंथिगिरि पबित्र बर' बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बिपिआइ दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरखौ हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों जायगा जायगा रायजो राजाफोरनो भटार पेन्सन आरो अखण्ड भारत हानजा सुरनायनि सोमोन्दै माखासे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै होनायखौबो नुनो मोननाय जायो। गुबुन फारसेथिं फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिआइ दोलोआबो क'क्राझार बियाबजों लोगोसे गुबुन गुबुन बियाबफोरावबो बिजाथि फसंनो थाखाय थाग थियारि जाना दं होननानै फोरमायो। गुबुन फारसेथिं फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिआइ दोलोआबो क'क्राझार बियाबजों लोगोसे गुबुन गुबुन बियाबफोरावबो बिजाथि फसंनो थाग थियारि जाना दं होनना फोरमायो रायजोनि बिपिआइ दोलोनि बुंथिगिरि पबित्र बर'आ। गुबै थांखिया दिनै भारतबर्ष माने इन्डिपेन्डेन्स जानाया 77 इयार्स जालांबाय। किन्तु जोङो रायजोफोरखौ नुबाय, भटारफोरखौ नुनानै मोन्दों एकदम रायजोफोरा एलार्ट नङा, एवार्ड नङा आरो एलार्ट नङा। बिनि थाखायनो जोङो थाबायनायनि हाबाफारिखौ लादों जाहाथे भटार्सफोरा एलार्ट जानांगौ आरो एलार्ट जानांगौ। मोनथाय जिथु जोङो फरायना फैदों डेम'क्रेसि इज मिनिंलेस उइदाउट इक'नमिक्स राइट्स। बा बे उइदाउट इक'नमिक्स राइट्सजों जोङो संसारखौ मोजां खालामनो हानायनि बेबस्था गैया। खालि थगायनायनि राजनिति। इउपिएफएलजों बिपिएफजों दा सैमा फिसा मानै जेनेबा अरलायबाय थायो नङा होमबा? मोनाबिलि जाबानो अरलायनायनिल'सो बाथ्रा। बियो बिखौ रायगोन, बियो बिखौ रायगोन। बेजों रायनायनि राजनितिजों समाजा डेभेलप जाया। बिनि थाखाय गुबै थांखि हिसाबै साफ्रोमबो भटार्सआ मोननो हानाय जिथु अधिकार संबिधाना बुंगासिनो दङ। बे संबिधाननि बिजिरनानै नायनानै साफ्रोमबो भटारफोरखौ एलार्ट जानानै जाहाथे माने पलिसि हिसाबै जोङो साफ्रोमबो भटार्सआ सांग्रां जानांगौ। बथलसे सेरेबजों भट होनाय दिन गैला, अमा बेदर सेरसे जानानै भट होनायनि दिन गैला, बा 500 थाखा लानानै माने भट होनायनि दिन गैला। बेनि कारणे साफ्रोमबो सुबुङा दिनै न' गंसे मोननायनि थाखाय चेयारमेननि खाथियाव बेसेबां दिन थांनो गोनां जायो, बा मेम्बारनि खाथियाव बेसेबां आथिं खरमलायनो जायो। बेफोरनि सिस्टेमजों रायजोफोरा डेभेलप जाया। दिनै 13,000 थाखानि लेट्रिन होदों, लेट्रिन 13,000 थाखानि बाल्टिङा हाबोबा मानसिया हाबनो हाया खेबसेयावनो। दा बेफोर सिस्टेम, बेथ' सिस्टेमफोरखौ गासैखौबो सोलायनांगौ आरो सोलायनायनि थांखिखौ गासैबो भटार्सफोरा लैहोर लैहोर फैनानै नाजानांगोन। दिनै बहुद बुद्धिजिबि, बहुद गियानि, बहुद साहित्यिक अनेक जोंनि जायगा जायगा दङ। किन्तु साहित्यिक बुद्धिजिबिया मात्र गाव थांना थानायनि लुगैयोल'सो सेल्फिश हिसाबै जातिनि नामखौ बुंफ्लालायो बिसोरो। किन्तु जातिखौ धंस' खालामनायनि लाहार फाहारा बिसोरो इन्टारनेटलि खालामगासिनो थायो। बेनि कारणे भटार्स पार्टिनि अनगायै जुदि नोंथांमोना दिनैबो जुदि एलार्ट नङाब्ला, दिनैबो जुदि नोंथांमोना सांग्रां जायाब्ला, मोनसे सम फैगासिनो दङ, इयुन मोनसे फैगासिनो दङ, इउ टार्न लानायनि सम फैगासिनो दङ। नोंथांमोननि जिथु जेनेरेसन फैगासिनो दङ, बे समाव बे संबिधाना, बे जोंनि भटार्स पार्टिनि जिथु आइडिय'लजि, बे आइडिय'लजिनि समाव जोंखौ जाय सुबुंफोरा हेफाजाब होआखै, बिथांमोननि सेंग्रा सिख्लाया जे हेफाजाब होयैनि सुबुंखौ गोदनाव सेथारगोन। मानो होनब्ला इतिहास बियो। भटार्स पार्टि इन्टारनेसनेला 100 इयार्सनि इतिहास बानायनो थांदों। जोङो रावखौबो एनानिखौ जों लुगैया। दिनै बहुद बिएलटि बा बहुद एनडिएफबिनि संसार धंस' जालांदों। बिथांमोना थांना थानायनि खुनु राहा गैया। दिनै जुदि थांना थानायनि जुदि राहा थानायमोनब्ला रन्जित बसुमतारी, फेरेंगाया सिखाव खालामनायनि कारनै रास्ता होआमोन ना? दा बिसोरनि एनजिअ जिखिनि खामानि मावगासिनो दङ, जेनेबा आं सासे गलाम लाखियोब्ला, आं सासे दाहोना लाखियोब्ला, दाहोनाया फेमिलिखौ सालायना होयो 30,000 संसारखौ। किन्तु बिनो मात्र 10,000 होयोब्ला बे आरो 20,000खौ मनिफ्राय मेनेज खालामगोन। बे 20,000खौ मेनेज खालामनायनि थाखायथ' जिखुनु खायदा लानानै बा सिखाव मावनानैबाबो जाथारनांगोन।
नंगौना नङा दिनै जेरैबायदि पुलिस बै माखासे पुलिस दिन रात समाजनि थाखाय डिउटि होगासिनो दङ खिन्थु बिथांमोननि थाखाय खुनु मा गैया पेन्सन गैया खिन्थु नेताफोरा 5 बोसोरनि कारणे नेता जोनोम जायो रायजोफोरा भट होनायनि जाहोनाव नेताफोरा थैथांसिमसो बिसोरो पेन्सन मोननायनि आयेन बानायना लादों खिन्थु जों भटार्सफोरा मा लादों टेनसन लागासिनो दङ बे सिस्टेमफोरखौ एसे सालायनायनि दरकार जाबाय आरो सालायनायनि कारणे रायजोफोरा एलार्ट जानांगौ बे बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ जों सुइजारलेण्ड नुबाय दा न'खर साख्रि मोनबाय नंगौना नङा खिन्थु मानसिया डेभेलप जानो हायाखै मानसि डेभेलप जानांगौ मानसिया डेभेलप जानांगौ न'खरफ्रोमबो डेभेलप जानांगौ अब्लासो सुइजारलेण्ड जागोन ओरैनो उदैयाव गुन्दै गैयालासेनो सुइजारलेण्डखौ लायोब्ला जेबो लाब गैया बे मोनसे मा जागोन बे मोनसे मेडिसिनसो जागोन गाज्रि मेडिसिन बेनि कारणे रायजोनि खहाखौ जों लुगैया रायजोआ गोजोनै सान्थियै संसार जानायखौ जों लुगैयो आरो जों बुंदों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला जोंनि आखायाव कमप्लिटलि सिस्टेम दङ बड'लेण्ड नरेस होननानै गामसा गानफ्लानानै जातिखौ थगायनायनि जोंनि राजनिति गैया जों बुंदों बड'लेण्ड नांगौब्ला जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला इमिडियेट इनक्लुडेट खालामनानै जों बड'लेण्ड होनो हानायनि जोंनि बेबस्था दङ अनलि फर बड'लेण्डजों मा जागोन बड'लेण्डजों जेबो जाया थाखाया बबेनिफ्राय जागोन थाखायाथ' जोनोम जायो दिल्लीनिफ्राय नंगौना नङा होमबा बै थाखा जोनोम जाग्रा रायजो माने सिस्टेमजों जोङो बड'लेण्ड जागोन साफ्रोमबो भटारशिप मोननांगौ आरो बे हिसाबै अरिजिनेल सुइजारलेण्डआ भटार्स पार्टि इन्टारनेसनेला खालामनो थांगासिनो दं बेनि थाखाय मा थांखि लादों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला जों संग्राम खालामग्रा मानसि आरो सुबुंनि थाखाय जों खामानि मावग्रा मानसि दा 2011 2 डिसेम्बराव पार्लियामेन्टआव भटारशिपखौ होनांगौ होननानै बुंनाय जाहोनावबो सनिया गान्धी कंग्रेसनि आरो मा होनदों उपराष्ट्रपति हामिद आनसारि बिथाङा जुदि सिगनेचर खालामनायमोनब्ला जों बे आन्दोलनखौ खालामनो गोनां जायामोन खिन्थु 1 नम्बर भटारशिपनि सुत्रुआ जादों कंग्रेस खिन्थु दा डुप्लिकेट बिजेपि जिखिनि बिजेपि दङथ' बिसोरथ' सब डुप्लिकेटसो ना कंग्रेसनि फारायनो थांनानै बिजेपि जाहैदों अरिजिनेल बिजेपिथ' गैया अरिजिनेल बिजेपि 44 मेम्बार्सआ 2005 सनावनो भटारशिप होनांगौ होननानै लिरना होखादों बे जोंनि आखायाव दङ बे हिसाबै जोङो बिजेपिजों कंग्रेसजों जोङो खुनु लोब्बा गैया भटार्स पार्टिया इउपिपिएल बिपिएफजों खुनु लोब्बा गैया जोङो थोंजों थांग्रा मानसि जावदोबो थानाय थुनाय लानानै थांग्रा मानसि नङा जों प्लेन हिसाबै जेरैबायदि रडा सिदा खामानि मावनो थांगासिनो दङ बे हिसाबै लकसभा समस्ति क'क्राझाराव जरदार फाइट जागोन बे आइदलनिफ्रायनो बिजाथि जागाखै मोनबेसे माने दा 10 होननानै बुंगासिनो दं स्टेट प्रेसिडेन्टआ 10 कनस्टिटिउन्सियाव जोङो दा लेसिम क्लियार जागासिनो दङ सानफेरि हाबाफारिजों बेरेले हाबाफारिखौ लादों जोंनाथ' माने 800 किल'मिटार दिनैथिं 26 दिन जाबाय आरो अन्तत सानब्रै बा सानबानि गेजेराव जोङो धुबुरी मोननो हासिगोन